Good morning. Good morning. Good morning. Ở đây nha. Phải sạch semua. Good morning, Phải. Good morning. Hello guys, from Dwijiri. Woo! Hello friends, welcome back my YouTube channel Nukul vlog from Tongla. So guys, जोङो दा सिखारबाय दा टाइमा जाबाय 6:20 जाबाय आरोना। ओमफ्राय दा जोङो दैजिरियाव थांनाय आरोना उदालगुरि डिस्ट्रिक्टआव। ओमफ्राय मिया दैजिरिखौ नायनाय जादियासै ओंखायनो आं दिनै नायनो थांनायदो। दा जोंनिया नै भाइ दोङो। Good morning. Good morning. Good morning. आरो नै जोंनिया भाइ सासे दंबावो। Good morning भाइ. Good morning. दा जोंखिनियानो थांनो नागिरदों आरोना दैजिरिखौ नायनो। थ' नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय। So let's go. नयबे जाबाय दैजिरि थांनाय लामायाव मोनसे पस्टार मोनो आरोना सायाव 1.5 किल'मिटार आरोना दैजिरियाव थांनाय लामायाव। थ' गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो जाय आंनि चेनेलाव गोदान फैदों नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आं बिदिनो मोजां मटर ब्लगिं लाबोनो नाजागोन। हेल' लोगोफोर, ओमफ्राय दा जोङो नै दैजिरिनि गारि पार्किंआव मोनफैबाय आरोना। ओमफ्राय इथिंगालै गारिफोरखौ पार्किं खालामबाय आरोना गाइस। ओमफ्राय आङो लामाया बारा मोजां नङैखाय आङो लामा ब्लग भिडिअखौ मोजां लाबोदों, माने लामाया एसे गाज्रि आरोना। बेनिखायनो आङो भिडिअखौ लाबोदों। ओमफ्राय डाइरेक्ट माने पार्किं मोनफैबाय। ओमफ्राय पार्किंआव मोनसे भिडिअ लाबाय। ओमफ्राय दा बास खालि नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय था। मजा लागिदो मजा। सिदा जाव टिकेट लायनो मा दा बेसे ना गाइस। ओमफ्राय दा नै जोङो दैजिरियाव टिकेट दानबाय आरोना। ओमफ्राय गारिखौ पार्किं खालामबोबाय। ओमफ्राय टिकेटआ 10 था करि लायदे, बारा नङा गाइस, 10 था करिल'। गोदान ओंखारनाय आरोना नैबे दैजिरिया गोदान बनायनाय, दासो मोजां बनायहांबाय थादो। नोंथांमोना मोखाङाव नायनाया एसे मोजां जायोलै भिडिअ नायनायनिफ्राय गाइस। नोंथांमोना भिडिअ जोबजासिम नाय, आं मोजां देखायनो नाजाबाय थागोन आरोना। वाव, नोंथांमोना नायमारदो आरोना। बापरे इमान आवाज बे। Oh my god! Wow! Moja be? Hey, kena ada lagi apa ini? From Dwijiri! Hello लोगोफोर, दा आङो दैजिरियाव दङ आरोना। ओमफ्राय दा नै दैजिरिया मालानिफ्राय स्टार्ट खालामनाय, ओमफ्राय मालानिफ्राय फार्स्ट जागायजेननाय, आं बेखौ दा नैबे दैजिरिनि खाथिनिनो दादैनियाव सोंगोन आरो। थ' नोंथांमोनाबो खोनासंदो। ओरैनो दादै दैजिरिखौ मालानिफ्राय बेखौ स्टार्ट खालामनाय आरोना, बेखौ माबा खालामनाय। बे माने बे केनेला आगोलावनो दंखायो। आगोलावनो दंखायो आरो फुरानाखा बेयो, माने 1970सोनिफ्रायनो दंखायो बे माबाया क्लियार जाखानाय बे हाबाया जागाया। बेनिफ्राय बे दैजिरियाव जिथु मानसि गेदारिं जानाय मिथिनाय, जिथु बे नेटआव जिथु मिथिनाय, बियो देग्लाय सेकेन्ड बोसोर सिमोननिफ्राय जानाय आरो। सिमोन माने सिमोननो फिसालाया बिदिनो दुगैनानै गाव स्टेटासाव होबाय, लोगोफ्रा नुबाय, लोगोफ्रा नुनानै फार्स्ट फैनानै बिदि लोगोफ्रानो फैबाय थाबाय। तेजपुरनि बिदि लोगोफोर आरो डायमन्डगाव स्कुलाव फरायलांनाय, कलेजाव फरायनाय गासै लोगोफ्रा फैनानै बिदिनो माने प्रसार जाबाय। प्रसार जानानै दा बेबायदि दिनैसिम सोलिजानो बाइक मोनथाममोना दोनदों ना बेयाव, माने टायारबो खालायलायनाय। टायार खालायलायनाय। दा दादैया खिथाबाय, नोंथांमोना दा मिथिखाबाय जानांगौ मालायनिफ्राय स्टार्ट खालामनाय आरो मालायनिफ्राय मा खालामनाय, दा मिथिखाबाय जानांगौ लोगोफोर।
दे थेंक इउ फाय फाले फाय जोंनिया लोगोआ अननानै आंनो आर'नाइ गांसे होबाय बिथाङाबो मोजां खबरा खनसे बुंदोंब्रा मोजाङा मोजांबा दैजों गोदान नायनोसै आरोना ओमफ्राय नायनानै न'आव थांसै आरोना फ्रेन्ड्स ओमफ्राय दा नै उदालगुरि डिस्ट्रिक्टआनो गोलैयो आरोना नैबेबो दैजिरिया ओमफ्राय दा नै दैजिरियाव लोगो मोन्दोंमोन आरो ओमफ्राय लोगो मोननानै आंनो गांसे आर'नाइ होबाय आरोना गाइस ओमफ्राय आंखौ आर'नाइजों जोबोद रेसपेक्ट खालामबाय आरोना गाइस आङो जोबोद मोजां नांबाय गोसोखौ ओमफ्राय दा नोंथांमोना नायाखैबा नायनो फैबानो जाबाय मानो होनबा केमेरायाव एसे आलादा नुयो आरोना मोगथाङाव नायनाया एसे बोरैबा जायो बेनिखायनो नोंथांमोना नायनोबा नायजागोन जुदि फैजागोन आरोना ओमफ्राय इन्जय लाना थांजागोन थ' गाइस आङो दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबनो जानोसै आरो नेक्स्ट भिडिअ आं नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन आङो दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै आरो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै ला आरो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ जाहाथे थाबैनो लोगो मोननाय बायदि थ' गाइस दिनै भिडिअ एसेनो फोजोबजाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन जय बर' हारिनि जय